ซึ่งथानाय 1 week रोमैनाय जे पारा-पारावा हाबै जोंजाल लुकुरकनि आबोनो नायनायनि बागै बाक्सा जागा लामा हामया बाक्सा जागा तुइमा नंया बाक्सा जागा स्कुलनि प्रब्लेम आबहाय जत जागावनो थांनानै जों बेरायै नायै भिजिट खाय दङ अबहायनो थानायनि दिनो जों पश्चिम कुंज बनरक जों थाङै नायख्या अबहायके पागला बिसि रक जों थांका मारे हादु रक थांका तिनिका हायनोहाय जों रसराज नगर ताई जलाई तिसा किसा पार्क जोंनि थाङै भिजिट खायख्या थांमानि परे दीर्घदिन रोमै लुकुरक वातै नकबार फाइमानि बाय लामारक लाई हामिया कन्डिशन आबरकनो जों नायख्या नायै लुकुरक फैबो मालायख्या बंनि जोंजालनि कग्रक खनाका पासापासि गोबांमा बरक चुगयाङै दङ फाइनान्शियल एसिस्टेन्स रक नाङै दङ साकसरि हामियाङै दङ बरक बायबो जों मालायै बरकनो चुबानानि बागै आं बरकनि बागै प्रसेस खालाय दङ बुसकांनि सालो जों जे गभर्नमेन्टनि जे प्रसेस दङ बाय जों आबरकनो इमप्लिमेन्ट खायनायनि दिगि थांनाय चाइटकनाय दैखौ बुख्लायजाकनाय हायसि ब्लाइके हामबाय मारो दिनैनि सालो जों भिजिट खायतिनि सिनिलगि तिप्रामथानि ब्लक प्रेसिडेन्ट दङ तिप्रामथानि ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट दङ काइनि काइथाम बिसिनि चेयारमेन रक दङ गाव हायकेनो पासापासि सिनि युथनि लिडार्स रक वारियर्स रक बाय थाङैनो जों भिजिट खायख्या अबा हायके जों जत बिसि जे आरसिगाट कन्स्टिट्युएन्सियाव दंमानि जों बोसकांनि वीक रक कमप्लीट खायनायनि बागै सिनि टार्गेट कमप्लीट खायबायै जे प्रपोजल लुकुरकनि जोंजाल जों जे सैथु बायमानि अबरकनो जों नोट डाउन खाय डीएम नि थानि जों मालायने बनि परे स्टेटनि मिनिस्टार्स रक जों मालायने बनि परे भिडिअनि थ्रुथै जे सामुं खायजाकना दंमानि बीबीजी रामजीनि बिसिंथिबो जों खायनायनि बागै चाइटक जाकनाय हायसि आई होप रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सि न जों ताइबो आगोग्रथिनि लुकुरकनि जेबाबे सापर्ट हामजाफामानि दङ बोसकांनि सालो ताइबो काहामके डेभलप मानाय ताइ जे जोंजाल दंमानि आबरकनो जों सल्भ खायमानाय हामबाय